आं मोजां मोनदों थालांनोसो लुबैबाय सानजाथिंजाय माने डिमापुर थांनाय लामा जाहैबाय लोगोफोर जोङो एसे बेरायफैदों जाहैबाय तेलिसाल होननाय जायगायावहाय नोरै गामि दङ जों साथामजों ज' बेरायदों बे गामिया आलदा जागोनदां मुसुगला जिखुनु जाया औ न'फ्राथ' बिदिनो जाहैबाय गामिफ्रा एखेयानो एसे आलदा नुदों नोंसिनिखौ औ बिजितगिरिफ्रा नै जोंना नायबिजिरगिरिफ्रा नेचारेलफोरखौ नायनानै लादो नोंथांमोना बेनिफ्राय नैबे बिसोरो डिमापुराव थांनो नागिरदों लोगोफोर बिनिफ्राय आङो रंजालु ब्रनाव सोंनो नागिरदों मा फैनानै माबायदि मोनफैखो आङो मोजां मोनदों ओरैनोथ' ओरैबायदि आरोखि बोथोराबो बोरैबा अखा हानाय आरो हानाय माने हादों मैया बेनिफ्राय दा दिनैबो हालाबायो नामा नै दा दसे सान्दुंआ एसे गुदुं जादों आरोखि बोथोरा गुसुजों गाबदों बोरैबा निहोरा गोलैयो आरोखि खिन्थु थान्दाया थमानबो नंद्राया नर्मेल आरोखि ओमफ्राय अखा हालाबायो ओमफ्राय दा ओरै बिसिनि थाग्राफ्रा दा ओरै बर'फ्रानो नामाथाय खावसे लगाय मोनो आरोखि थाग्राफ्रा बेनिफ्राय बिसिनियाव ओरैबायदि आरेथिं हर माने एसे गोनांब्लाबो आरोखि ना सोलिनो थाखाय हाथारो रां रुफानि बांद्राय बिदि आंखालद्राय नङैबाबो मालाय बिसिनाव थानाय सिस्टेमफ्रा माने न' लुनानै थानायफोरा दा गोदो जेरै थायो बेबायदिनो एसे बेरा बारि हेबनानै थायो बेबायदिजों थायो आरोखि खुनु गोनांब्लाबो बेबायदि जोंनि बायदि गोजौ गोजौ बिदि इटानि वाल बेफोरबायदि होलाया आरोखि ना समान मोनसे इकुवेल लेभेलजों थादोंखौ आं मोनदाङो आरोखि आंनि गोसोआव माने बयबो समानै बेबायदि देरसिन बा दुइसिन बेबायदि सानलायालासे थादोंखौ आं मोनदाङो आरोखि थिग बिदिनो एगजामपोल नैखौ नाय गेटखौ नाय गेटआ होबाय फारसेथिं बेराजोंसो हेबनानै थायो नै बाउन्डारिखौ नाय ओरैबायदि आरोखि ना होमबा बिदिजों गोसोखौ माने मोजां मोनो आरोखि माने गामिनि गोदोनि थागिबिनि थासारिफोरजोंनो गोरोबनायखौनो दाबो नुनो मोननाय बायदि मोनो आरोखि दा बेनो आरोखि एसे नायज्लांनो फैबाय जों प्रग्रामावलाय मानो एथ' खोनासंबाय थानो दावराव दावसिखौ गामि गिदिंलाबायसै होननानै जों थाबायबाय दा ओरै थाबायगासिनो गामिखौथ' मिथिला दा जोङो सोंनो खाबु मोनोब्ला सोरनावबाफोर जों सोंगोन आरोखि बे ससेसो गामिया मा ओरै आरो ओरैथारनिखौथ' जों सोंजोबनो हाला जाहैबाय जाखिनिखौ जोङो खेबसेबो खोन्थाजोबनो हायो आरो जों मोखासथ' खोन्थाजोबब्लाबो जोंबो मिथिजोबनाय नङा मानो होनबा गाबासो मिथिगोन जों गामिथारखौ बेनो आरोखि जों दा थाबायगासिनो ससेसिम थांसै ओइसिम थांसै जों ससेयाव बिदिनो 50 मिटारसोखौ आवगायबावसै 50 बा 100 मिटारसोखौ ओमफ्राय गिदिंना फैफिनसै ओंखायनो जों लासै लासै थाबायदों नङाबा बांद्राय थाब सहैबा जों दा थाब फैफिननो बागोन ना लोगोफोर नायनानै लादो ओरैथिंबो माने गय बागान औवा बागान गासिबो दंजोबो ओरैथिंथ' नै रंजालु थानायथिं बरिया गय बागानानै ओरै सं थांजोब्बाय बेयाव दा बे माने बोसोरै इनकामाव बेसेबां मोनगोन बे आइडिया बैयाव मथा मथि हाब अतिरथ' आं खोथा होनसै आरोखि बै आरा खावसेसोखौ लायोब्ला 16,000 20,000 गाखोगोन आरोखि ना गयाव जुदि मोनोब्ला आरोखि ओमफ्राय मालाबा मोजां जानायनि खोथा मोजां जायोबा जानायनि खोथाबो थायो नालाय बेनिखायनो बुंनो हाया आरोखि होमबा नोङो प्रफिट दङ ना प्रफिट दङ गयजोंथ' लाया बोसोराव आरोखि इनकाम मोननाय थेवबोथ' दा एसे एनै खस्थ'जों खामायग्राफोरनि थाखाय बेनो अतिरथ' आरोखि जथेस्थ'नि थाखाय आरोखि होमबा नोङो बेबायदि आरो दस्रा बिजनेसफोरखौ लांफायोब्ला मोजांसिन बेनिफ्राय नै लोगोफोर दैया 12 मास थाखायो फुख्रिया ना बोराय मोनजागोन ना राननो रोङा अखा हाजों ना गोजां बोथोरबाबो बोथोरा आलदा जाफैयोना गोजान मोनखायो माथो जों एसे खाथियाव बुंबायदि मोनखागौ खाथि डिस्ट्रिक्टआव थानाय बायदि मोनखागौ फुरा बिराद गोथौआवहाय ओमफ्राय जायगायाथ' थान्दा एसे थान्दा ना अखा दोमैनायखाय सान्दुं गैया नालाय थान्दा सान्दुं दुंबाथ' गरम मोनखायोखा दा ओंखाय सान्दुं गैया नालाय गोजांलायबाय अभार बेनिफ्राय सान्दुं ओंखारबा एसे नर्मेल जालायबाय आरो दा बोथोरानो बोरैबा दै सुस्र' दुङाबो सुआबो बिदि सिस्टेमाव आरो दुङाबो सुआबो मा होनो बेखौ
गलाय गथाय बोथोर गलाय गथाय बोथोराव गलाय गथाय बोथोर लगाय लथाय बा गलाय गथाय लगाय लथायसो जायो आरोखि दा नै मोनफा मोननै दखान मोनफैबाय लोगोफोर सैमाया जा मोजां नायसनलायबावा माबा जागासिनो दङ बागदलायदों नामा औ नैबेनि जागोन बिराद मोजां जागासिनो दङ नैथिं नै थारनि मोनफैलायबाय लोगोफोर फुख्रियाथ' बुंनाङा फुरा 12 मास थाखायो नाया बोराय थाखागोन बेयो जों दा ओरै बेरायलांगासिनो दं लोगोफोर दसे थाबायनांगौबो माने दलद थाबाय थाबा जाया बाजाराव बेनिफ्राय ओरैथिं मोनसे बाजार दंनो लोगोफोर जों बेयाव थांसै दसे बेरायनानै आदामोन दंना माबा बाजारावहाय आदारिबोमोन दं बाव गारि रायलायग्रोदों बिसोरबो सानसेफ्रासो ओरैनो बहा बेरायग्रा जायगा दंलायबा नायथावथाव आरोखि बरिं मोनबाय ना बरिं मोनबाय औ सुखुवा मानोबा देहाफ्राबो मोजां मोनला आरो गोजाननिफ्राय फैनाय ना औ हाया आरोखि ना थावलिनो हाया मोनो दतमानिफ्राय ओरै गलाघाट रिम्बा नोगोर थिलिसाल बेयो एरियाया ओरै प्रग्राम जादों बे थिलिसाला जाहैबाय हाथाइ बाजार दा बे हाथाइ खाथियावनो जादों प्रग्रामा थांगासिनो दं ओरैजों थांगासिनो दङ लामा नै लोगोफोर जायगाया बिराद मोजां फसायबाय आङो फैफेराबो ना दिनै फार्स्ट टाइम फैजेनबाय गलाघाटआव जेनेबा उनावहाय फैनो मोनफिनगोन ना मोनफिना बुंनो हाला बेनिखायनो जों दा बेरायना लाखानोसै लोगोफोर एसे जायगाखौ नायनानै जेसे हायो एसे नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै गामिखौ दा देखायग्रोबाय ओरै दतमा गयबारि ओरै सुरजाखाथा बावथि बेफोरबायदि गामि दंना जोंनिथिंबो दा बिसिनिथिंजायबो नै गलाघाटथिंजाय माखासे गामि दं लोगोफोर जायगाया फुरा हाइ फाइखा माने लामाया गाज्रिबो नङा बरिया टाइल्स होजोबनाय नै बेनिफ्राय ओरै बैयावबो केम्प लुनानै थाफैदों बबेनि मिथिला जिखुनु जाया बेयावबो थादों जायगाया लामाया बिराद मोजां ओरैथिंनि गामि लोगोफोर गामि जोंनि गामि थालांनोसो लुबैबायलां रंजलु कृष्ण थालांनो लुबैबाय माने बेसेबांबा गोथौआवसो दंफैयोना जों लोगोफोर आंथ' हारसिङै थांफिननो रोंनाय नङालै लोगोफोर दाबायदियाव हारसिङै खारलांना थांफिननांगौबा ट्रेनजोंबा जागोन खोमा बिनिफ्राय नों ओंखारलांनानै लकेसन नायबा मिथिगोन लोगोफोर लाइन गारि गोनां औ इजिसिन जायो जानाय आं थेवबो बिराद गोजान जायो नालाय लोगोफोर क'क्राझारसिम ओमफ्राय नैबे नै उपेन्द्र नेसनेल एकाडेमि सानखाथि नै लोगोफोरजों फैयै फैयै नै बे मोनसे सिसुपानि बियाब होननाय जायगा मोनफैबाय ओरैथिं नै बाजार मोनसे दङ लोगोफोर फिसानो खथेब-थेबनो नुबाय थायो आं बेखौ ब्लगाव सोरनो बे मन्दिरखौ नुबाय थायो आं बे भिडिअखौ सोरबा ब्लगार अं हिं क्लिं फोटसे गोदोनि बाथौ नोंथांमोना नायनानै लादो जायगाखौ नायदों नालाय नायदों जोबजासिम नायदो लोगोफोर जायगाखौ नायनो लुबैदोंबा आंनि साबसक्राइबार भिउवार्सफ्रा नायलांबाय था बियो लोगोफोर मा बाजार मिथिला जिखुनु जाया लकेसन नायबा मिथिगौमोन बै माबायावहाय लिरनाय नुबासो सारियालि जाहैबाय ओरैसिमबो दङ जायगाया लोगोफोर नैबे बाजारनि ओरै सानजाथिंजाय माने डिमापुर थांनाय लामा जाहैबाय लोगोफोर बाजारफ्रा एसे बिदिनो दतमा बाजारसेयानो जागोन लोगोफोर जोंनि हगमा बाजारनि देरसिन नायना लादे सनाजुलि
सनाजुलियाबो नै दासो लोगो मोनदों जों माबायाव फैदों मा जायगा ब्रे सासे मोनसे दखान आरो दखान सनाजुलि जों बाजाराव बेरायफैदों प्रग्राम जानाय खाथियाव बारा गोजान नंखाया दा जेबो प्रग्राम गैथ'वा नालाय बेनिफ्राय बेरायनो फैबाय बेयाव जायगा नायथावथाव नागा मानसिफोरबो नुबाय बर'फोरखौ नुबाय बर'फ्राबो दङ दख'ना गानोबो गासिबो रायलायनायाबो बांसिनानो बर' रायलायो माबायदि मोनदों बेवहाय मोजाङाथ' मोजां ओरैबायदि मोजां आं मोजां मोनदों थालांनोसो लुबैबाय बिमाया बिराद मोजां नै रंजालु बरायगासिनो केमाव लांफानो खारलांबायसो गिना खारबाय गारिखौ गिबाय लोगोफोरजों दा प्रग्रामाव फैफिनबाय आरोखि ना ओमफ्राय नैबे बे बाबा उफिन्थ'नि फट'खौ बिराद फट' लानो लुबैदोंमोन आंबो दा नोंथांमोना जायगाखौ नायना माबायदि मोनखो कमेन्ट खालामदो भिडिअखौ फुल नायदोंबा अननानै गोदानब्ला साबस्क्राइब खालामना गालांदो दा नोंथांमोननो देखायबाय थागोन आङो दा भिडिअखौ बेखिनियाव फोजोबथ'नोसै जायगानिखौ बेखौ बरबादथिंबाय बे उन्दैखौ थानायखौ बिराद नङा नायनांगौ आं दिन्थि मेगन सालायबाय गावना नालाय ओमफ्राय दाना गावनि होनथारबावगोन बियो आंनिखौ लाफाब्रा बोरैबा एसेल'सो आंना